हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल BIKGK स्टाडियाव। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो जोबोर सोमोनांथाव स्ट'रीनि सोमोन्दै फोरमायनो थांगासिनो दं। स्ट'रीनि गेजेराव नोंथांमोना सासे स्टेफेन मुंनि सेंग्रा आरो सासे नरा मुंनि हिन्जावनि सोमोन्दै नुनो मोनगोन। जे माबायदि गिबियावनो स्टेफेननि बिफाया गावनि मेनेजारनि सायाव फाग्ला जायो आरो माबोरै लासै लासै स्टेफेनाबो गावनि बिफानि मेनेजारनि सायाव मोजां मोननाय जालाङो। बेवहाय नोंथांमोना स्ट'रीनि गेजेराव गोबां गुदुं गुदुं एडाल्ट सिन नुनो मोनगोन। एक्चुअली बै हिन्जावनि सायाव मा दंमोन जेराव बिफा फिसाज्ला सानैबो बै सासे हिन्जावखौ मोननो थाखाय फाग्ला जायो। अब्ला थौदो लोगोफोर, गोबाव खामालासिनो स्ट'रीखौ जागायनोसै। स्ट'रीनि जागायजेननायाव नोंथांमोना सासे हौवासाखौ नुयो जाय गावनि जिएफजों इन्जय खालामगासिनो दं। बे हौवासानि मुङा स्टेफेन आरो बिनि जिएफनि मुङा स्टेला। बिसोर सानैबो कमिक डिजाइनारमोन। बिसोर सानैबो गोबाव समनिफ्रायनो रिलेशनशिपआव दं आरो स्टेफेनआ दासिमहालागैबो गावनि फेमिलिनो बिसोर सानैनि रिलेशनशिपनि सोमोन्दै फोरमायाखैमोन। ओंखायनो स्टेफेनआ डिसाइड खालामो जे बियो स्टेलाखौ गावनि फेमिलिजों लोगो हमहोलायगोन होननानै। आरो ओजोंहाय अखानायै स्टेफेननि बिफानि 60थि जोनोम सान खामोनबो। बेनिखायनो बियो सानो जे बे समानो थि जागोन होननानै। ओंखायनो बियो बिफानि जोनोम सानखालि गोबां साननि उनाव गावनि न'आव थाङो आरो लोगोसे गावनि जिएफ स्टेलाखौ लानानै थांफायो। स्टेफेनआ जेरैनो न'आव सहैयो अब्ला बिनि बिमाया स्टेफेन आरो स्टेलाखौ लोगोसे नुनानै जोबोर खुसि जायो। बिनि गेजेरावनो स्टेफेनआ नुयो जे बिनि बिफानि जोनोम सानखौ सेलिब्रेट खालामनो थाखाय बिसोरनि नखराव गोबां मानसि जमा जादोंमोन आरो बै जमा जानाय मानसिफोरनि गेजेरावनो सासे आइजोबो दंमोन जाय आइजोखौ स्टेफेनआ गिबि खेब नुदोंमोन आरो बै आइजोखौ बियो सिनायामोनबो। दसे समनि उनाव स्टेफेननि बिफाया बै सिनाय मोनै हिन्जावजों लोगोसे मोनसे रुमाव खायनैसो प्राइभेट खामानि मावनाय नुनो मोनो आरो जेब्ला स्टेफेननि बिफा आरो बै सिनाय मोनै हिन्जावखौ गंसे रुमाव नुयो अब्ला स्टेफेननि बिमाया बै रुमनि दरजाखौ थाबैनो थांनानै मारिथे होयो। जायखौ नुनानै स्टेफेन आरो जों मिथिना मोनोदि जे बे रिलेशनशिपनि सोमोन्दै बिनि बिमाया अलरेडि मिथिजोबखागौमोन, नाथाय बियो रावनिबो सिगाङाव बे खोथाखौ फोरमायनो लुबैयाखैमोन। बिनि उनाव स्टेफेनआ बिसोरनि न'आव फैनाय खायनैसो आलासिफोरनि सिगाङाव सोङो जे बै हिन्जावा सोर होननानै। अब्ला बिसोरो बिनो फोरमायो जे बै हिन्जावनि मुङा नरा आरो बियो नोंसा फादारनि मेनेजार। बिनि उनाव आरो दसे सोंबावनायनि उनाव बियो मिथिना मोनोदि बिनि बिफा आरो नरा बिसोर सानैबो रिलेशनशिपआव दं होननानै। बेवहाय स्टेफेननि बिमाया बुङो जे नोंनि पापा आरो आंनि गेजेराव रिलेशनशिपआ आरोबाव गोबां समहालागै थानाय नंला, मानोना नोंनि पापाया थाबैनो नराजों हाबा जानो थांगासिनो दं। बिनि उनाव स्टेफेननि बिफाया गावनि बार्थडेनि उनाव मोनसे सुट्टियाव थांनो ओंखारदोंमोन। बियो बै सुट्टियाव नराजों थांनो लागामोन, नाथाय बेवहाय स्टेफेननि बुंनायनि जाहोनाव दा बियो बै सुट्टियाव नराजों लोगोसे नङा, स्टेफेननि बिमाजों लोगोसे थांगोन। नाथाय स्टेफेननि बिफाया बांद्राय खुसि जाया, मानोना बियो बै सुट्टियाव नराजोंसो थांनो लुबैदोंमोन। थेवब्लाबो बियो गावनि फिसाज्ला आरो हिन्जावनि खुसियाव थांनायसै। बेवहाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनि जे स्टेफेननि बिफाया सासे जोबोर मुंदांखा साइकियाट्रिस्ट आरो जाय नरा बियो बिनि मेनेजार, जायनि आगोल बिनि पेसेन्टमोन। जेब्ला स्टेफेननि बिमा बिफाया सुटिनि थाखाय न'निफ्राय ओंखारलाङो अब्ला बेवहाय स्टेफेनआ हारसिं जनानै जिरायबाय दंमोन। थिग बे समावनो बैहाय नराया फैयो आरो बिखौ बुङो जे जुदि नों बेवहाय हरखाब नुजाफैयामोनब्ला अब्ला आं नोंनि फादारजों लोगोसे सुट्टियाव थांगौमोन आरो जों सानैबो जोबोर इन्जय खालामगौमोन आरो जों सानैनिबो गेजेराव रिलेशनशिपआ आरोबाव बांसिन स्ट्रं जाबावगौमोन। अब्ला बेवहाय स्टेफेनआ नराखौ बुजायनानै बुङो जे नों आंनि आफाखौ मोजाङै मिथिया। आंनि आफाया अलरेडि नोंनि आगोलनो गोबां हिन्जावफोरजों रिलेशनशिपआव फैखांखाबाय। बिनि उनाव स्टेफेनआ बैनिफ्राय उथिनानै थाङो आरो स्टेफेननि उन उन नराया फैयो आरो स्टेफेनखौ बुङो जे जानो हागौ नों मोजाङै मिथिया खोमा जे नोंनि फादार आरो आंनि गेजेराव जा रिलेशनशिप दं बियो बेसेबां स्ट्रं आरो जों सानैबो बेखौ लानानै बेसेबां सिरियास। नों जों सानैनि गेजेराव हाबख'नायनि जेबो गोनांथि गैया। बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगो स्टेफेनआ बैनिफ्राय ओंखारलांनायसै। बिनि उनाव अखानायै जों नराखौ सोरजोंबा मबाइलजों खोथा रायज्लायबाय थानाय नुनो मोनो आरो जेब्ला स्टेफेनआ खिरखिथिंजाय नायहरखोमानानै खोनासंखोमानो नाजायो अब्ला जों मिथिना मोनोदि एक्चुअली नराया स्टेफेननि बिफाजोंनो रायज्लायगासिनो दंमोन। बिनि उनाव जों नुनो मोनोदि नराया लेपटपआव खामानि मावै मावैनो जोबोर बरिं जागासिनो दं आरो बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनि जे नरा आरो स्टेफेननो बेवहाय बे खामानिखौ मावनो होलांदोंमोन जे बिनि बिफाया जेसेबांखिनि इन्टारभिउ होदोंमोन बिसोर बिनि गासैबो इन्टारभिउखौनो मोजाङै खोनासङो आरो बैफोर इन्टारभिउआव बिनि बिफाया जा बुंदोंमोन बैफोरखौ सोदोबजों कनभार्ट खालामो। अब्ला बैफोर जा खामानि बिखौ लानानै बिसोर सानैया जोबोर बरिं जायो। बिसोर खामानि मावै मावैनो जोबोर बरिं जालाङो। बेबायदिनो नराया खामानि मावै मावै जोबोर बरिं जालाङो। बे समावनो स्टेफेनआ बैहाय फैयो आरो बेवहाय नराया स्टेफेनखौ बुङो जे जों सानैबो जोबोर मोजां रिलेशनशिपआव दंमोन आरो बे सुट्टियाव थांनानै आं नोंनि आफाजों लोगोसे गावनि मोनसे गोदान फेमिलि बानायनो नागिरदोंमोन, नाथाय नों गेजेरावनो फैनानै गासैखौबो थेर बेथेर खालामजोबना होफैबाय। नोंनि फादारा बैहाय सुट्टियाव थांनानै मजा लागासिनो दं आरो बेवहाय आं हारसिंनो बरिं जागासिनो दं। बे खोथाखौ बुङै बुङै नराया गाबनो हमो आरो नराखौ गाबनाय नुनानै स्टेफेनआ बिनि फारसे अनखांनाय फैयो आरो बिनि सेराव फैयो, बिनो टिसु पेपार होयो आरो बेवहाय नराया गाबै गाबैनो जोबोर इमोसनेल जालाङो आरो बियो स्टेफेनखौ हाग खालामो आरो हाग खालामखांनायनि उनाव बियो स्टेफेनखौ किसबो खालामो।
जेरैनो नराया स्टिफेनखौ किस खालामो अब्ला सानैबो रियेलाइज खालामो जे जों सानैबो बिदि खालामनाया मोजां जायाखै होननानै। बिनि उनाव स्टिफेनआ बैनिफ्राय गोजान जानायसै आरो बैनिफ्राय थांनायसै आरो बिनो बिसोरनि फार्स्ट टाइममोन जेराव बिसोर सानैबो एसेबां सेराव फैदोंमोन। बेवहाय स्टिफेनआ हारसिंनो गसंनानै सानखांनो हमो जे आं बेवहाय बेफोरखौ मा खालामबाय दं। आंनि आइ आरो आफाया आंखौ बेवहाय खामानि मावनो थाखाय लाखिदों आरो आं बेवहाय बिनि थाखायनो खामानि मावबाय दं जे आंनि मादार आरो फादारनि गेजेराव रिलेशनशिपआ आरोबाव मोजां जाफिनो आरो बिसोर सानैबो जेन आलादा आलादा गावस्राया। अखानायै जों नुनो मोनो जे स्टेफेननि जिएफ स्टेलाया बिनि सेराव फैयो आरो बुङो जे नों आजिखालि बहा एसेबां बिजि थायो। जोंनि कमिक फेस्टिभेलआ साननैसोनि उनावनो स्टार्ट जानो थांगासिनो दं आरो जुदि नों आंजों लोगोसे हेल्प होफाया अब्ला आं बै कम्पिटिशनाव जेननांगोन। दा स्टेफेनआ बेवहाय रियेलाइज खालामो जे बियो जोबोर गेदेर जेंनानि गेजेराव फासिबाय। मोनसेथिंजाय स्टेफेन आरो बिनि जिएफआ बै कम्पिटिशनखौ देरहानो थाखाय गोबां मांखोनिफ्रायनो खस्थ' खालामबोगासिनो दंमोन आरो जेब्ला बे कम्पिटिशना एसेबां सेराव फैबाय अब्ला बे कम्पिटिशनाव बियो बाहागो लानो हाया मानोना स्टेफेनआ गावनि बिमानो प्रमिस खालामदोंमोन जे स्टेफेनआ बे क्लिनिकआव थानानै बिनि बिमा बिफानि रिलेशनशिपखौ बासायनो थाखाय नाजागोन। अखानायै फिन खेबसेबाव स्टेफेनआ नराजों अफिस सिङाव लोगो मोनलायो आरो स्टेफेनआ नराखौ बुङो जे मिया जा जादोंमोन आं बेनि थाखाय नोंनिफ्राय निमाहा बियो आरो आं आसा खालामो जे नों बेफोरनि सोमोन्दै रावनोबो फोरमाया। नराया मिनिनानै स्टेफेनखौ बुङो आं नोंनि आफानो अलरेडि फोरमायबाय नाथाय आं बेखौ फोरमायाखै जे आं सोरजों लोगोसे रिलेशनशिपआव दं आरो आं नोंनि आफानो बेफोर खोथाखौ बिनिखायनो बुंदों जाहाथे बिनि सुट्टियाव थांनाया गाज्रि जायो। दा स्टेफेनआ बेवहाय फिन खेबसेबाव कनफिउज जायो जे बेफोर बेवहाय बिनि जिउआव मा जागासिनो दं। थिग बे समावनो स्टेफेनआ सानखाङो जे बिनि बिफाया अरायबो गावनि पेसेन्टजोंल'सो रिलेशनशिपआव थायो। नरायाबो मोनसे समाव बिनि बिफानि पेसेन्टमोन बेनिखायनो बियो थाबैनो नरानि फाइलखौ नायग्रोनो हमो आरो जेरैनो बियो नरानि फाइलखौ मोनो अब्ला बियो मिथिना मोनो दि जे नराया सासे आथोननि एडिक्टेड पेसेन्टमोन आरो नेक्स्ट सानखालि जेरैनो नराया केबिन सिङाव हाबफैयो अब्ला बियो मिथिना मोनखायो जे बिनि फाइलआ बैनिफ्राय गोमानानै दं। नराया बुजिना मोनबायमोन जे स्टेफेनआ बिनि फाइलखौ रिडिं खालामजोब्बाय होननानै। बियो स्टेफेननिफ्राय बै फाइलखौ बियो आरो स्टेफेननिफ्राय फाइलखौ लानानै बैनिफ्राय ओंखारलाङो। दा स्टेफेनआ नरानि आगोलाव जाना थांनाय गासैबो जाथायफोरखौनो मिथिजोब्बायमोन बेनिखायनो नराया बेवहाय जोबोर दुखु जानानै गाबनो हमो। स्टेफेनआ नरानि आखाइनिफ्राय बै फाइलखौ सेख'नो नाजायो आरो जेरैनो बियो बिदि खालामो नराया बिनि फारसे मोखां जायो आरो फिन खेबसेबाव नराया स्टेफेनखौ किस खालामो नाथाय बे खेबाव स्टेफेनआबो उन जानानै थाया। बिबो किस खालामनो थाखाय आवगायबोयो नाथाय नराया स्टेफेनखौ एसे नारखारनानै बिखौ बुङो जे बेवहाय जोंखौ सोरबा नुफैगोन जों सिंनि रुमाव लोगो हमलायगोन। दा जेरैनो नरा आरो स्टेफेनआ गाहायनि रुमाव सहैयो अब्ला बेवहाय नरानि हावभावखौ नुनानै स्टेफेनआ क्लियारलि मिथिना मोनखायो जे खोथाया बेवहाय मात्र किसिंनिल' नङा एक्चुअली खोथाया बिनिख्रुइबो बांसिन। नराया मोनसे रुमाव थाङो आरो स्टेफेनखौ सिङाव हाबफैनो थाखाय बुङो आरो जेरैनो स्टेफेनआ सिङाव हाबहैयो बेवहाय नरा आरो स्टेफेनआ दिनै गिबि खेब आथोन गोरोबलायो। आथोन गोरोबलायखांनायनि उनाव नराया स्टेफेनखौ न'आव दोनलांनो थाखाय बुङो। नराया स्टेफेनखौ न'निफ्राय एसे गोजानाव ड्रप खालामो आरो बैनिफ्राय स्टेफेनआ गावनि साइकेलखौ लानानै गावनि न' फारसे थांनायसै नाथाय लामा गेजेराव बियो गावनि जिएफ स्टेलाखौ लोगो मोनो जाय गुबुन सेंग्रासाजों गंसे केफेयाव जनानै दंमोन। बेवहाय स्टेफेनआ बिखौ सोङो जे बियो सोर अब्ला स्टेलाया बुङो जे आंनो कमिक फेस्टिभेल कम्पिटिशननि थाखाय सासे पार्टनारनि गोनांथिमोन। नों गावनि फेमिलिनि सायाव जोबोर बिजि ओंखायनो आं नोंखौ जेबो डिस्टार्ब होनो लुबैयाखै आरो आं गुबुन सासे पार्टनारखौ एप्रच खालामदों। बिनि उनाव स्टेफेनआ गावनि जिएफजों लोगोसे गंसे पार्टियाव थाङो। सानैबो जोबोर इन्जय खालामो। बिनि उनाव स्टेफेनआ गावनि जिएफ स्टेलानो नरानि सोमोन्दै फोरमायो जे आं नराजों लोगोसे इन्टिमेट जालायदोंमोन आरो आं दा बेजों लोगोसे रिलेशनशिपआवबो फैबाय। बे खोथाखौ खोनाखांनायनि उनाव स्टेलाया बैनिफ्राय थांनायसै आरो जेरैनो स्टेलाया बैनिफ्राय थाङो अब्ला बेवहाय नरानि कल फैयो आरो नराया स्टेफेनखौ बुङो जे दिनै सानडे मा नों आंनि न'आव आंखौ लोगो हमनो फैनो हागोन नामा। बेवहाय स्टेफेनआ दुखुआवथ' दंमोन नाथाय नरानि मेसेज फैदोंमोन जाय बिखौ बिनि न'आव लिंहरदोंमोन ओंखायनो बियो थाबैनो साइकेल लानानै नरानि न'आव सहैनायसै। जेरैनो स्टेफेनआ नरानि न'आव सहैयो अब्ला सानैबो जोबोर सोमोनांथाव महरै आथोन गोरोबलायो। सानैबो हराव जोबोर गोबाव समहालागै आथोन गोरोबलायो। हराव डिनार खालामलायो आरो फुङाव जेब्ला स्टेफेनआ बैसांनिफ्राय सिखारो अब्ला बिनि सेराव नराया गैयामोन अब्ला बियो बे न'खौ एसे नायगिदिंनो हमो आरो बे न'आव स्टेफेनआ गावनि बिफानि फट'खौ नुनानै बुजिना मोनोदि जे बे न'आ बिनि बिफानिनो आरो थिग बे समावनो दसे समनि उनाव बिनि बिफायाबो बेवहाय नुजाफैयो। थिग बे समावनो नरायाबो बेवहाय फैयो आरो बिनि बिफानि सिगाङावनो नराया स्टेफेनखौ किस खालामो। दा बिसोर सानैनिबो रिलेशनशिपखौ नुनायनि उनाव बिनि बिफाया जेबो शक जाखाङा आसरित जाखाङा। बेवहाय स्टेफेननि बिफाया स्टेफेनखौ बुङो जे नरानो सासे गथ' नांगौमोन आरो मानोना आं गावखौ नासबान्दि खालामना लाबायमोन
बेनिखायनो आं बिनो गथ' होनो हायामोन। बेनिखायनो नराया नोंखौ नोजोर खालामो। बेखौ बुंखांनायनि उनाव बियो बैनिफ्राय थांनायसै। बिनि उनाव स्टेफेनआ गावनि बिमाखौ लोगो हमो आरो बिसोरनि बे हालादखौ बुजायनो थाखाय नाजायो। नाथाय थेवब्लाबो स्टेफेननि बिमाया बुजिना मोनबायमोन जे जाय हिनजावनि थाखाय आगोलो बिफाया फाग्लामोन, दा स्टेफेनआ गावबो बै हिनजावनि गोसो थोनायाव गोग्लैबायमोन। बिनि उनाव जों किसु बोसोरनि उनाव नुयो जे दा स्टेफेनआ सासे बिफा जाबायमोन। नराया बिनि बिसि। फेमिलिनि गासै मानसिफोरानो बे रिलेशनशिपखौ एक्सेप्ट खालामो। नाथाय स्टेफेनआ रियेलाइज खालामो जे आं बेवहाय मा खालामनो फैदोंमोन, आंनि लाइफआ माबायदिमोन आरो दा माबायदि जाखो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।